tokai jana. Hah? Deh duita deh. Duda, baik kan lah? Baik kan lah? Baik kan? Mana sekarang? Insasna. Nah, video selawat. Nang pula dah ikham sih. Wah, Gloria. Tuh, dah ikham sih. Video selawat tuh. Wah, jenisnya kau jangan hamil dong. First time tuh. Belum lazim mbak. Dalang dong mau. Hai guys, nih kakoi janaयाव बेरायफैबाय दसे मोजांथार माथो जायगाया दिनैसो फार्स्ट टाइम kakoi jana नै बरिया भिउआनो ओरैजाय दां थ' ओरै हाबहैनायनो थ'लाय थांगोनसो थ' थाबाय फैलाय नै I love kakoi jana बरिया भिउफ्रा बैथिं थांजायोना औ बैलाय ओरै लामा गैला बैजोंसो मोजां बैजों थौबोदो दा थांनो हानाय नङा टाइमा मिलायलाना माबायदि मोनदों गोजोन फैयाखै गोजोननायाथ' गोजोनबाय अब्लाबो खस्थ' मोनबाय लामाखौ मिन्थियासै फार्स्ट टाइम फैनाय ना ओरैनो टाइमा अनेक लस जाबाय आरो दिनै गिदिंला जेबो नंला दाबो नुफैबायना एबार सौजासै एबार गय जाफैनोसै बावनो नामा गय जाफैनोसै साहा लोंसै आरो मा होनो स्प्राइट लोंफैनोसै ना बरिया भिउआनो नायदो नै नै नायनानै ला गाइसमोन माबायदि साजायदों दा एसे फट' शुट लानांगोनलै ना मा होनो लायाबा बोरै जानो मानोथो फैदों होनांगोन दा बरिया भिउआ फट' शुट ओरैनो माबा जेन्टस टयलेट माबा टयलेट जागोन लेडिस टयलेट बारा बुरजा थांबाय मानसि बुरजा हाबहैबायब्रा ओरैथ' बुरजा दा फैगोनथ' वाटारफलसिम थांसै बरिया ओरै हाबफैगोनसै जों जोंनि भिउआ बरिया नै गोजौ फ्लाइअभार बायदिलायथार What a beautiful place. Boriya. Layanan जाया माथो हाय बोलो हाय दैयानो माबायदि बोहैयो What a wonderful waterfalling दैयाथ' बारा माबा नङा नै बेनो बरिया बोहैनाय नुयो गल्डेन लंगुर दं होनदों नामा बेवहाय माथो सिगुन माबा काट गोजा सिगुन काट दं बेवहाय ओमफ्राय बोरै मा दुगैलाबायग्रा मानसिफ्रा बेयावनो दुगैयो बावनोलै बेवहाय मा दं नै श्री श्री शिब मन्दिर नैलाय नै श्री श्री शिब मन्दिर बेजों ओरै गाखोलांजाबाय आरो ओरैबो थाबाय लामाया एसे दानफाट खालामबाय ओरैजाय दावखोजाबाय है बिथिं थांलांदां ससे थांसै ना
ससे थांसै हो आदै ससे थांसै ससे थाङाबा माथो फैदों दावखोनोसै होमबा ओरैजाय मा दं मा गैया नायलांसै दा दा मानसिफ्रा बेराय फैगासिनो नैबाव मोनसे माबा दङ ग ग्रिन लामायाव बिजों ओरैजायसो गावनि मास प्लान्टेसन अफ फुड प्लान्ट्स फर गल्डेन लेंगुर्स आन्डार UNDPS प्रजेक्ट नै बिजों थांनांगौ लामाया वाव ओरै थ'दो बे ग ग्रिनाव वाव आराम दा माबानोसै बै ग ग्रिनाव लानांगौ ग ग्रिन बहाय लानांगौ नै बरिया साजायदों नै ककाइजाना पार्कआव नै माबायदि बरिया साजायनानै दोनदों ग ग्रिन बरिया इसमें मैं टास्क करता हूँ नै बेखौ एसे बोखादों नै मानसिफ्रा ग ग्रिन एन बरिया इ आर जि आरो बै ग'खौ मोनहाला ग ग्रिन बरिया नुदों दा ना लोगोफोर माबायदि नुदों नै बरिया सासेयाबो नै बे मालाय सेलफि लालागासिनो फट' लानोसै एसे दसे प्रजेक्ट बानायना हरथारनांगोन ओंखारनांसिगोन गासिबो दसे थाना ओंखारसै नै मानसिफ्रा बिराद भिर जायो एसे बेलासि इभिनिं टाइमाव मानसिफोर जासिगारो बैयाव मोनसे थांसै बैयाव सुलालै ओरै फैदो हाबनोसै नै बिसोरना मेनानो भिउ पइन्ट जों हाबग्रा दङ नै लामा बरिया साजायदों बेखौ दैयाव फुख्रि गेजेराव साजायदों बरिया दहाय नुदों आं लागासिनो मानसिफोर जोङो ओरै थाबायबोयो जाहैबाय गेजेराव फुख्रि गेजेराव लाब साजायदों लागोनब्रा लाब बरिया बानायना होदों गलाब फुल दंलायो बरिया बिउटिफुल साम'बो दं र' खमायदों दा मोजांथ' गाइसमोन नै बेराय मेंगुलायबाय ककाइजाना होनोमोन नामा ककाइजाना पार्कआव टयलेटआव थांगोन आं नंगौदां टयलेट नङा माथो जानो नांलालै बरिया नायनानै गोजोननाय मोनबाय हैयां मैयां गाखोगासिनो मालाय नै हैयां मैयां जोंनाव ससमा लाबोनांगौमोन ना खारदों दा फैबावदो गोदान बानायफिननांसिगोन जायासैलै आं फर्मुलाखौ बबे आथिं गोजा होनसै नामाब्रा गाज्रि नुगोन आथिं गोजा होबा फैनो हागोन लोगोफोर बरिया ककाइजानायाव हेलो गाइसमैन
दा ओंखारबाय जों काकायजनानिफ्राय थांनोसै आरोना मेंनायबो मोनबाय लास्ट ममेन्ट गैला जोब्बाय थांनोसै नै गेटफ्रा साबिखौनो लाखादों साबिया आं लादों गैला नै फैगोन लास्ट बाय बाय